हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों आसाम हिस्टरिनि गासै 50टा MCQ लाबोनाय जादों दै दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना आसामनि बे डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनिफ्राय फैनाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रिनि एग्जामखौ होनो सानदोंबा आसाम पुलिसनिफ्राय फैनाय साख्रिनि एग्जामखौ होनो सानदोंबा नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलां मानो होनोबा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों आसाम हिस्टरिनि गासै 50टा MCQ मोननो थांगासिनो दङ आरो नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे मोजां बाथ्रा बेनो जाहैबाय आं बे कुइसनखौ बर'जों लोगोसेनो इंलिशावबो होदों नोंथांमोनाबो माने गोबाङानो खावलायबाय थाखायोमोन कुइसनखौ बर'जों लोगोसे इंराजियावबो हो होननानै दा बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ मानो होनोबा जोंहा गासै टटेल MCQआ 50टा दं नालाय आं गिबियावनो आरोबाव नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरै खावलायग्रोनाय थागोरो जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बे एग्जाम जानायनि सिगां नोंथांमोना बेबायदिनो MCQनि भिडिअखौ मोनबाय थानो हागोन बे चेनेलनि गेजेरजों दानिया एसे स्पिडै थांनोसै जोङो MCQआव नोंथांमोना नायनो हागोन जोंहा सेथि सोंथियाव मा होनदों नै आसामनि जारिमिनखौ लांदां जायगा मुगायाव बोखावनो हायो होननानै बेहाय बुंदों आरो दा बेखौ नोंथांमोना इंराजियाव नायबानो जाबाय दा हिस्टरि अफ आसाम कैन बी डिवाइडेड इनटू 4 eras जोङो मोनब्रै बाहागो मुगायाव बोखावनो हायो दै अपसन नाम्बार जोंहा बिया कारेक्ट एन्सार डाइरेक्ट बेहाय एन्सारखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरखादों नोंथांमोना उनाव बिनि PDFखौ नांगौबा नोंथांमोननिसिम आं लास्टआव खोन्थाहरगोन माबोरै नोंथांमोना PDFखौ मोननो हागोन दा बिनिफ्राय 2 नाम्बाराव मा बुंदों एसे स्पिडै थांगोन दे गोदो गोदायनि मुगायाव आसामखौ मुंजों मिथिनाय जायोमोन मा मुंजों मिथिनाय जायोमोन बेखौ बे सोंदों आरो इन एन्सियेन्ट टाइम्स आसाम वाज नोन बाय द नेम अफ प्रागज्य'तिसा दा बेखौथ' नोंथांमोना गासिबो हाखायो जानांगौ दा जोंहा फार्स्टखिनि कुइसन नालाय दा बेनिखायनो एसे गोरलै आरो गोरानिफ्राय गोरला मोनलांबाय थागोन नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबानो जाबाय दा बे जोंहा 3 नाम्बाराव मा सोंदों नै गाहायाव होनाय सल' बाथाफोरनि गेजेराव बबेखौ आसामनि आगु जारिमिन समनि गोजौसिन फुंखा मानिनाय जायो होननानै बेहाय बुंदों आरो which one of the following epics is considered as the highest source of the prehistory period of Assam दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय जोंहा कालिका पुराण अपसन नाम्बार C आ जोंहा कारेक्ट एन्सार दै नेक्स्ट सोंथियाव मा होनदों नै प्रागज्य'तिसपुरनि गिबिसिन राजाया सोरमोन होनना बुंदों who was the earliest king of प्रागज्य'तिसपुर दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय जोंहा माहिरांगा दानबा अपसन नाम्बार B आ जोंहा कारेक्ट एन्सार दै नोंथांमोना नायनो हागोन एन्सारखौ आं बेहाय डाइरेक्ट लिरना होखादों जाहाथे नोंथांमोना जेबो कनफिउजन जाया दा बिनिफ्राय फैदो जोंहा नेक्स्टआव मा होनदों नै 5 नाम्बाराव होनदों जोंहा माहिरांगाया संस्कृत खालामजादोंमोन माहिरांगा वाज संस्कृताइज्ड फ्रम दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय जोंहा माइरं अपसन नाम्बार D आ जोंहा कारेक्ट एन्सार दै दानिया फैदो जोंहा 6 नाम्बाराव मा होनदों नै What was the ancient name of Assam mentioned in Ramayana and Mahabharata? रामायण आरो महाभारतआव मुंख'नाय आसामनि गोजाम मुङा मामोन होननानै जोंहा बेहाय सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय जोंहा प्रागज्य'तिसा अपसन नाम्बार C आ जोंहा कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा 7 नाम्बाराव मा होनदों नै रामायणनि बादिब्ला अमृता राजाया बबे रायजोनि गायसनगिरिमोन होननानै बेहाय बुंदों इंलिशावबो नोंथांमोना कुइसनखौ नायबानो जाबाय एकर्डिं टु रामायणा अमृता राजा वाज द फाउन्डार अफ द किंडम अफ दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय प्रागज्य'तिसा अपसन नाम्बार A आ जोंहा कारेक्ट एन्सार नेक्स्ट सोंथियाव मा होनदों नै नरकासुरा बबे राजफोलेरखौ गायसनदोंमोन होननानै जोंहा सोंदों नरकासुरा फाउन्डेड विच डायनेस्टि दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय जोंहा बहुमा डायनेस्टि अपसन नाम्बार D आ जोंहा कारेक्ट एन्सार नेक्स्ट सोंथियाव जोंहा मा होनदों 9 नाम्बाराव मा होनदों नै घटकासुरा वाज किल्ड बाय घटकासुरा सोरजों बुथारजादोंमोन होननानै जोंहा सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सार जाबाय नरकासुरा अपसन नाम्बार A आ कारेक्ट एन्सार नेक्स्ट सोंथियाव मा होनदों आं एसे स्पिडै थांगोन नोंथांमोननि थाखाय बे मक टेस्ट बायदिबो जाबाय नोंथांमोनाथ' बेफोरो सिम्पोल कुइसनखौ फरायखाबायमोन जानांगौ नाथायबा नोंथांमोना सोरबाफोर बावदोंबाबो नोंथांमोना बे भिडिअखौ नायजोबनायनि उनावनो माने रिभिजन बायदि जागोन आरो नोंथांमोनना दा बिनिफ्राय बिदि जोंहा 10 नाम्बाराव मा होनदों नै एकर्डिं टु प्रि हिस्टरि सर्सेस द मादार अफ नरकासुरा वाज आगु जारिमिन फुंखाफोरनि बायदिब्ला नरकासुरनि बिमानि मुङा मोन दारित्री अपसन नाम्बार A आ जोंहा कारेक्ट एन्सार दै नेक्स्ट सोंथियाव मा होनदों नै घटकासुरा वाज ए रुलार अफ घटकासुरा सासे रायजो खुंगिरिमोन मानि रायजो खुंगिरिमोन बियो अपसन नाम्बार बिनि किराट्स अपसन नाम्बार B आ जोंहा कारेक्ट एन्सार दै दानिया फैदो जोंहा 12 नाम्बाराव मा होनदों नै हु वाज किल्ड बाय द फार्स्ट नारका किं नरकासुरा एन्ड एस्टाब्लिश्ड द बहुमा डायनेस्टि गिबि नारक राजा नरकासुरा सोरखौ बुथारदोंमोन आरो बहुमा राजफोलेरखौ गायसनदोंमोन होनना सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सार जाबाय घटकासुरा B नाम्बारा जोंहा कारेक्ट एन्सार नेक्स्ट सोंथियाव मा होनदों नै आसाम ओनसोलाव सुजुनाय गेजेर मुगानि मोननै बिजाबफोरनि मुं हो होननानै बेहाय बुंदों आरो नेम द 2 medieval texts that were compiled in the region of Assam दा बिनि कारेक्ट एन्सार अपसन नाम्बार B आ कालिका पुराना एन्ड योगिनी तन्त्र अपसन नाम्बार B आ कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा नेक्स्ट सोंथियाव मा होनदों नै द तांत्रिक टेक्स्ट योगिनी तन्त्र इज डेडिकेटेड टु द वर्शिप अफ 2 goddesses one is Kali and the other one is होननानै बेहाय बुंदों आरो तांत्रिक बिजाब योगिनी तन्त्रआ सानै मोदाइजोफोरखौ सिबिनायनि थाखाय बावनाय मोनसेया
खालि आरो गुबुन मोनसेया मा बेखौ जोंहा सोंथियाव सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय बि नाम्बार कामाख्या दानिया फैदो जोंहा नेक्स्टआव मा होनदों गाहायाव होनाय बबे पुराननि बायदिब्ला कामाख्या थानसालिया कामरुपनि गेजेराव दंमोन होनना सोंदों एकर्डिं टु विच अफ द फलोइं पुराना द टेम्पल अफ कामाख्या वाज द सेन्टार अफ कामरुपा दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा कालिका पुराना अप्सन नाम्बार बि आ जोंहा कारेक्ट एन्सार बर'आव ट्रान्सलेसन खालामनाया एसे गोरोन्थि थायो बेफोरखौ नोंथांमोना एसे सुद्रायनो नाजाबानो जाबाय गावबागावनो दा बे बुंदों जोंहा 6 नाम्बाराव एकर्डिं टु द कालिका पुराना नाराका द मिथोलजिकेल एनसेस्टर अफ द बर्मन डाइनेस्टी वाज द सन अफ कालिका पुराननि बायदिब्ला बर्मन राजफोलेरनि गोजाम फोलेरारि बिफा नाराकाया बिनि फिसाज्लामोन दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा अप्सन नाम्बार ए बाराहा फर्म अफ विष्णु एन्ड भूमि अप्सन नाम्बार ए जोंहा कारेक्ट एन्सार दे दा नोंथांमोना बे कुइसनखौ जेनेबा बर'आव एसे ट्रान्सलेट खालामनायाव मिस्टेक थाबाबो नोंथांमोना इंलिसखौ नायबानो एसे हमनो हाखागोनखा आरो दा बे बुंदों जोंहा रत्नापीठ कामपीठ सनापीठ एन्ड समरपीठ were the 4 divisions of the ancient Kamrupa. Which of the following historical composition mention about these 4 divisions? दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा योगिनी तंत्र अप्सन नाम्बार ए जोंहा कारेक्ट एन्सार दे Hinduism was established in Pragjyotisha by the king. राजाजों प्रागज्योतिषफोराव हिन्दु धोरोमखौ गायसननाय जादोंमोन सोर राजाया माने हिन्दु धोरोमखौ प्रागज्योतिषाव गायसनदोंमोन बेखौ जोंहा सोंदों आरो दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्सन नाम्बार ए नारागासुर दानिया फैदो जोंहा 19 नाम्बाराव मा होनदों नारागासुर वाज किल्ड बाय नारागासुरा बुथारजादोंमोन सोरजों बुथारजादोंमोन नारागासुरा जोंहा श्री कृष्णजों बुथारजादोंमोन दै अप्सन नाम्बार बि आ कारेक्ट एन्सार नारागासुरनि जेनेरेल मुराखौ सोर बुथारदोंमन होननानै जोंहा सोंदों हु किल मुरा द जेनेरेल अफ नारागासुरा दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा अप्सन नाम्बार बि कृष्णयानो बुथारदोंमोन श्री कृष्ण बिथाङानो बुथारदोंमोन दानिया फैदो जोंहा एकर्डिं टु द एपिक महाभारता हु रुल द प्रागज्योतिषपुरा किंगडम दुरिं द कुरुक्षेत्र वार सल'बाथा महाभारतनि बायदिब्ला कुरुक्षेत्र दावहानि समाव प्रागज्योतिषपुर रायजोखौ सोर खुंदोंमोन होननानै जोंहा बे सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा अप्सन नाम्बार डि भगदत्ता दानिया फैदो जोंहा 22 नाम्बाराव मा होनदों which कामरुपा किं took part in the battle of कुरुक्षेत्र द महाभारत वार बबे सोर कामरुपा राजाया कुरुक्षेत्रनि दावहायाव बाहागो लादोंमोन महाभारतनि दावहायाव सोर कामरुपनि राजाया बाहागो लादोंमोन जोंहा बेखौ सोंदों आरो दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय भगदत्ता अप्सन नाम्बार बि आ जोंहा कारेक्ट एन्सार बेयो जोंहा कुइसना एग्जामाव फैबाय थायो दै दा बिनिखायनो एसे गोसोआव लानाया मोजां कनफिउजन जानो नाङा नोंथांमोना नेक्स्ट सोंथियाव मा होनदों इन द बेटल अफ कुरुक्षेत्र भगदत्ता फौट अन द साइड अफ दा बे बुंदों कुरुक्षेत्रनि दावहायाव भगदत्ताया गाव सोरनि फारसेथिंनिफ्राय दावहाखौ नांदोंमोन बेखौ जोंहा सोंदों दा बियो कौरवनि साइडनिफ्राय बियो दावहाया नांदोंमोन दै कुरुक्षेत्रनि दावहायाव बेखौ गोसोआव लाबोनो जाबाय दानिया फैदो जोंहा नेक्स्ट सोंथियाव मा होनदों व्हाट वाज द नेम अफ द एलिफेन्ट अफ भगदत्तानि मैदेरनि मुङा मामोन बेखौ जोंहा सोंदों आरो दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा अप्सन नाम्बार ए सुप्रातिका दानिया फैदो नेक्स्ट सोंथियाव मा होनदों व्हाट इज द नेम अफ द पर्व अफ महाभारता व्हिच मेनशन्ड द भेलर अफ भगदत्ता महाभारतनि पर्वनि मुङा मा जेराव भगदत्तानि साहसखौ मुंख'नाय जादों होननानै बेहाय बुंदों आरो दा बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय द्रोणा पर्व द बुक अफ द्रोणा अप्सन नाम्बार सी आ जोंहा कारेक्ट एन्सार नेक्स्ट सोंथियाव मा होनदों बनुमति द डटर अफ भगदत्ता वाज मेरिड टु भगदत्तानि फिसाजो बनुमतिया हाबा जादोंमोन सोरजों हाबा जादोंमन दुर्योधना अप्सन नाम्बार सी बे दुर्योधनाजों हाबा जादोंमोन दै बनुमतिया गोसोआव लाबानो जाबाय द दिगुलि पुखुरी इन गुवाहाटी इज एसोसिएटेड विथ गुवाहाटीनि दिगुलि पुखुरीया सोमोन्दो दं सोरजों सोमोन्दो दं बियो भगदत्ता अप्सन नाम्बार सी भगदत्ताजों सोमोन्दो दङ इन कुरुक्षेत्र वार भगदत्ता वाज लेड बाय कुरुक्षेत्र दावहाया भगदत्ताखौ बुथारदोंमोन सोरजों बुथारजादोंमोन बियो भगदत्ताया बे जाहैबाय अर्जुना अप्सन नाम्बार सी आ जोंहा कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा 29 नाम्बाराव मा होनदों गोदो गोदायनि समाव विदर्भनि राजा सोरमोन होननानै सोंदों आरो बेहाय इन एन्सियेन्ट टाइम्स हु वाज द किं अफ विदर्भ दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा अप्सन नाम्बार ए भीष्मका अप्सन नाम्बार ए जोंहा कारेक्ट एन्सार दे दानिया फैदो जोंहा 30 नाम्बार सोंथियाव मा होनदों रुक्मिणी वाज द प्रिन्सेस अफ रुक्मिणीया राजकुमारीमोन सोरनि राजकुमारीमोन बियो कुन्दल बबेनि राजकुमारीमोन बियो कुन्दल नगरनि दै सादिया अप्सन नाम्बार ए जोंहा कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा नेक्स्ट सोंथियाव मा होनदों रुक्मिणी वाज द डटर अफ रुक्मिणीया सोरनि फिसाजोमोन बियो बेखौ बे सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय भीष्मका अप्सन नाम्बार डि आ जोंहा कारेक्ट एन्सार नेक्स्ट सोंथियाव मा होनदों हु बुल कुन्दल नगर अन द बैंक अफ कुन्दल रिभार कुन्दल दैमानि रुगुङाव सोर कुन्दल नगरखौ लुदोंमोन होननानै जोंहा 32 नाम्बार सोंथियाव सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय भीष्मकाया लुदोंमोन दे बेखौ गोसोआव लाबानो जाबाय
गोदो गोदायनि मुगायाव कुन्डिल नोगोरा मुंजोंबो मिथिजायोमोन मा मुंजोंबो मिथिजायोमोन माने गोदो गोदायनि समाव कुन्डिल नोगोरखौ आरो बेलेग मोनसे नामजोंबो मिथिनाय जायोमोन आरो इन एन्शियेंट टाइम्स कुन्डिल नोगोर वाज अलसो नोन आस मा होनना मिथिनाय जायोमोन बिस्माका नोगोर होननानैबो मिथिनाय जायोमोन अप्शन नाम्बार ए कुन्डिल नोगोरखौ गोदो गोदायनि समाव बिस्माका नोगोर होननानैबो मिथिनाय जायोमोन अप्शन नाम्बार ए जोंहा कारेक्ट एन्सार नेक्स्ट सोंथियाव मा होनदों असुरा किंडम सनितपुरा किंडम वाज एस्टाब्लिश बाय असुरा किंडमखौनो जोङो सनितपुरा किंडम होनना मिथिनाय जायो गोसोआव लाबानो जाबाय असुरा साम्राज्यखौ एबा सनितपुरा साम्राज्यखौ गायसनदोंमोन सोर गायसनदोंमोन दा बिनि कारेक्ट एन्सार जाबाय महर्षि अप्शन नाम्बार डी महर्षिया जोंहा कारेक्ट एन्सार दे नेक्स्ट सोंथियाव जोंहा मा होनदों हु वाज द कन्टेम्परारि अफ नाराकासुर इन द मिडल आसाम गेजेर आसामाव नाराकासुरनि सम्रा सम्रि सोरमोन होननानै बेखौ जोंहा सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सार अप्शन नाम्बार डी बानासुर नेक्स्ट सोंथियाव जोंहा मा होनदों सनितपुर वाज द केपिटेल अफ विच किं सनितपुरा बबे राजानि राजथावनिमोन होननानै जोंहा सोंदों बिनि एन्सारखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिखायो जानांगौ दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा बानराजा एबा बानराजा बानराजानि बिफाया जाबाय दा फादार अफ बानराजा वाज बानराजानि बिफाया सोरमोन दा बाली अप्शन नाम्बार ए जोंहा बालिया बानराजानि बिफामोन दै दानिया फैदो जोंहा नेक्स्ट सोंथियाव मा होनदों तेजपुर was ruled by which of the following king when Sri Krishna came for the rescue of his grandson Aniruddha आं एसे स्पिडै थांनाय जादों दै बेफोरखौथ' नोंथांमोना हाखाजोबगोन जानांगौ रिभिजन बायदिखा नालाय बियो दा बेनिखायनो एसे स्पिडै थांनाय जादों नोंथांमोना कुइसनखौ नुनाय लोगो लोगोनो एन्सारखौ गाबावबानो नोंथांमोना गासिबो होनो हाखागोनखा आं एसे नोंथांमोननियाव बे फोथायनाय दं आरो जेब्ला श्री कृष्णआ गावनि फिसौला अनिरुद्धखौ रैखा खालामनो फैदोंमोन अब्ला तेजपुरा बबे राजाजों खुंजादोंमोन होननानै जोंहा सोंदों आरो बिनि कारेक्ट एन्सार जाबाय बानराजा अप्शन नाम्बार सी आ जोंहा कारेक्ट एन्सार एकर्डिं टु द लेजेन्ड बानासुरा द पावरफुल असुरा किं अफ सनितपुर हेड सल'बाथाफोरनि बायदिब्ला सनितपुरनि गोहोगोरा असुरा राजा बानासुरा माने गासै बिथाङा 1000 आर्म्स दंमोन दै आखाइ दंमोन बेखौ गोसोआव लाबोनो जाबाय बानासुरा गोसोआव लायखौ बिनिफ्राय बानराजानि फिसाजोआ सोरमोन बेखौ सोंदों वाज द डटर अफ बानराजा एबा बानराजा दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय उषा अप्शन नाम्बार ए जोंहा कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा नेक्स्ट सोंथियाव मा होनदों 44 नाम्बार सोंथियाव जोंहा मा होनदों हु मेरिड उषा द डटर अफ असुरा किं बाना असुर राजा बानानि फिसाजो उषाखौ सोर हाबा खालामदोंमोन होननानै सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय अनिरुद्धा अप्शन नाम्बार सी आ जोंहा कारेक्ट एन्सार दै दानि फैदो जोंहा नेक्स्ट सोंथियाव मा होनदों जोबनो थांगासिनो दङ नोंथांमोना गोबाङानो एसे बालायलांबायसोदां एसे स्पिडै थांदों आङो नोंथांमोना जेबो बानाङा दे भिडिअखौ नोंथांमोना गासैबो जोबजासिम नायलांथारबानो जाबाय जोबखानोसैयानो हु एबडाक्टेड अनिरुद्धा फ्रम द्वारका थ्रु सुपारनेचुरेल पावार्स एन्ड ब्रक हिम टु उषा सोर अनिरुद्धखौ अलौकिक गोहोफोरनि गेजेरजों द्वारकानिफ्राय बोजबदोंमोन आरो बिथांखौ उषानि खाथियाव लाबोदोंमोन बेखौ जोंहा सोंदों आरो बर' ट्रान्सलेसन खालामनाय एखे माने मिस्टेक होननानै बेखौ बुंनांगोन आरो नोंथांमोना बेखौ गावनो एसे बुजिखागोन जेब्ला बे इंलिसखौ फरायो दा बेनिखायनो बर'खौ नोंथांमोना जेनेबा नोंथांमोना एग्जामावबो एसे कनफिउजन जानो हागौ दे जोंथ' माने सिगांनिफ्रायनो बे आसाम हिस्ट्रिखौ बर'जों फरायबाय थानाय जाया नालाय इंलिसाव फरायबाय थानाय जायो दा बेनिखायनो एग्जामावबो नोंथांमोना कुइसन पेपारखौ बर'आवबो नाय इंलिसावबो नायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना कुइसनखौ एसे मोजाङै हमनो हायो नङाबा बर'ल' नायबा मालाबा हानाय कुइसनखौनो नोंथांमोना एसे माबागोन आरो कनफिउजन जागोन दा बेनिखायनो इंलिसावबो नोंथांमोना कुइसनखौ नायबानो जाबाय दा बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय चित्रलेखा अप्शन नाम्बार डि आ जोंहा कारेक्ट एन्सार अनिरुद्धा वाज द ग्रान्डसन अफ अनिरुद्धा बिनि फिसौमोन सोरनि फिसौमोन बियो कृष्णनि श्री कृष्णनि फिसौलामोन होननानै बेखौ बुंनांगोन अनिरुद्धा बेखौ गोसोआव लाबानो जाबाय अप्शन नाम्बार सी आ जोंहा कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा 44 नाम्बाराव मा होनदों उषा द डटर अफ असुरा किं बाना एन्ड प्रिन्स अनिरुद्धा हेड ए सेक्रेट मेरेज कल असुरा राजा बान आरो राजकुमार अनिरुद्धनि फिसाजो उषाहा मोनसे रहस्य दंमोन मा रहस्य दंमोननो बे जाबाय जोंहा गान्धर्वा अप्शन नाम्बार डि आ जोंहा कारेक्ट एन्सार बेखौ नोंथांमोना इंलिसाव एसे मोजां फरायदो उषा द डटर अफ असुरा किं बाना एन्ड प्रिन्स अनिरुद्धा हेड ए सेक्रेट मेरेज कल गान्धर्वा अप्शन नाम्बार डि आ जोंहा कारेक्ट एन्सार दे सनितपुरनि राजा बानासुरा सासे गिदिर सिबियारिमोन मानि सिबियारिमोन बेखौ सोंदों बानासुरा द किं अफ सनितपुर वाज ए ग्रेट डिवोटी अफ दा बिनि कारेक्ट एन्सार जाबाय शिवा एबा हरा महादेबनि बियो सासे ग्रेट सिबियारिमोन आरो मोजां सिबियारिमोन बानासुरा बेखौ गोसोआव ला 42 नाम्बार
जोंहा मा होनदोंलाय Mahabhairab and Rudappa temple of Tezpur was built in the reign of सोरनि समाव Mahabhairab and Rudappa temple तेजपुरनि बे Mahabhairab आरो Rudappa temple को लुदोंमोन बेखौ सोंदों बानासुरनि खुंथाय समाव बे माबाखौ लुनाय जादोंमोन टेम्पलखौ लुनाय जादोंमोन दै Mahabhairab Rudappa टेम्पला बे तेजपुराव दङ बेखौ बानासुरनि खुंथाय समाव लुनाय जादोंमोन अप्शन नाम्बार डी आ जोंहा कारेक्ट एन्सार फोथायनाय जायोदि नागशंकर थानसालिया लुजादोंमोन दा बे बुंदों दा नागशंकर टेम्पल इज बिलिभ टु बी बिल्ट बाय सोर लुदोंमोन बे नागशंकर टेम्पलखौ बे माने बिलिभ खालामनाय जायो आरो 100% बुंनो हाया नाथाय बिलिभ खालामनाय बुंनाय जायो नाराशंकर बिथाङा लुदोंमोन बेखौ बेहाय फोथायनाय जायो आरो अप्शन नाम्बार जोंहा डी आ कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा 48 नाम्बाराव जोंहा मा होनदों दा एन्सियन्ट सिटी बेंमारा इज प्रेजेन्टलि नन आस गोदो गोदायनि नोगोर बेंमाराखौ आथिखालाव मा मुंजों मिथिनाय जायो एबा मुंजों मिथिनाय जायो बे बुंदों दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय तिनसुकिया अप्शन नाम्बार सी आ कारेक्ट एन्सार जोंहा 49 नाम्बाराव फैबाय दायो जोबनो थांगासिनो दङ which of the following is the most powerful and celebrated king of ancient प्रागज्य'तिसा गाहायाव होनायफोरनि गेजेराव सोर गोदो गोदायनि प्रागज्य'तिसनि बयनिख्रुइबो गोहोगोरा आरो मुंदांखा राजा बेखौ बेहाय सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सार जाबाय नारागासुरा अप्शन नाम्बार डी आ जोंहा कारेक्ट एन्सार 50 नाम्बार एबा दिनैनि जोंहा जोबथा कुइसनाव मा होनदों गाहायाव होनायफोरनि गेजेराव बबे दानब राजफोलेरनि थार फारियाव दङ बेखौ सोंदों आरो बेहाय माने chronological order दं बेखौ बेहाय सोंदों which of the following is in the correct chronological order of the Danava dynasty दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय जोंहा माहिरांगा साम्बारासुरा रत्नासुरा गाथागासुरा दा बेखौ नोंथांमोना बोरै नायनांगोन दा बेखौथ' नोंथांमोना बिजाब फरायबासो मोननो हागोन ओरैनोथ' बेहाय दा MCQ ओरैनोथ' बिजाबखौ नोंथांमोना इंलिसावनो फरायनांगोन मानो होनोबा दा बर'आवबो मोजां रोखोमनि ट्रेन्सलेसन गैया जोंहा बिजाबफोरा दा बेनिखायनो इंलिसावबो नोंथांमोना बेफोरखौ फरायना लाबानो जाबाय माहिरांगा बिनिफ्राय साम्बारासुरा रत्नासुरा गाथागासुरा बे जाहैबाय बिनि एन्सारमोन नाथायबा बेफोर बोरै फैनाय बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना बे chronological order फैदों नालाय माहिरांगानिफ्राय बे साम्बारासुरा फैबाय बिनिफ्राय रत्नासुरा फैबाय बिनि उनाव गाथागासुरा बे थांबाय दा बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना बिजाबखौ फरायनांगोन दै बेबादिबो जोंहा कुइसना एग्जामाव फैयो आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो एसे मोजां मोनदों होननानै आरो जायफोर नोंथांमोना आसाम हिस्ट्रिखौ माने फरायबाय थादोंमोन एसेबाबो नोंथांमोना रिभिजन बायदि जाबाय होननानै आसा खालामनाय थाबाय दिनै आं 50टा MCQ लाबोलायबाय गाबोन समफोर आरोबाव आं आसाम हिस्ट्रिनिनो 50टा MCQ लाबोनो नाजाबावगोन दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबोनो जाबाय आं मिथिखागौ जोंहा बे बर'नि ट्रेन्सलेसनाव एसे मिस्टेकआ दंखायो जोंहा माने 100% बे ट्रेन्सलेसना जाखायाखै आं बे अनलाइनसो खालामदोंमोन बेनिखायनो मानेखौ नायफिननायबो जायाखै आरो जिखियानो जाया माने नोंथांमोना एसेबाबो माने एसे मक टेस्ट बायदिया जाबाय जानांगौ दा बेखिनियानो मा नोंथांमोना भिडिअखौ गासिबो लोगोफोरनो शेयार खालामलायदो आरो भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय माबाफोर कमेन्ट खालामनो गोसो दंबा कमेन्ट खालामदो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों